everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय लोगोफोर जों दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना, जाहैनो नागिरदों आरो बे आंहा बिजानै जायो जानायनि दिनैहाय बार्थडे दङ, बेखौनो बे बार्थडेखौ जाहैनो नागिरदों आरोना लोगोफोर नायलांदो भिडिअखौ। थांगासिनो नै लोगोफोर लामायाव दङ आरोना, जोङो दावबायलांगासिनो। आवा मानसिया मानो मेंथल जाजोबखो? बार्थडे गालाङो। मोनफैबाय आरोना नै लोगोफोर, थान्दानो थान्दाथार गामिखाय। sudah malah sudah berapa deh? Kau pengasih kasih अमा बेदर अमा बेदर एवनाय। बैयाव गरम मोनबायना लोगोफोर, ओमफ्राय नै जों मैगं बारिथिंसो जिरायफैबाय, मैगं थिलिजों बे बिफांनि साया दंमोन नालाय, बे सायायावनो दसे जिरायफैबाय आरो। माबा लायदोंनो गारियाव फैगोनदां हा Lumayan fidang juga, lumayan fidang. ओमफ्राय नै सेलेखा बाजाराव हाबलांसै आरोना जोङो दसे, गामिनि मैगंफोर मोनलाङो खोमा आरो, ओंखायनो दसे हाबलांसै। Aku lapar.
น่ะไหนดิबेसेबां थालिरा साहा जि ना माबे बेलाय गोदै ना बे सुनै फुननाय नैबे 30 थाखानि ना 30 थाखानि जायो थेब्रि बा 10 थाखानि मोनफेरलायगोन ना मागोनसो हरदो दे बेखौ हरदो दे लांजोबसै फिसा फिसालायाव दोननायखौ होबाय मा जाहोयो नोङो बेसेबां बियो औ हा 30 थाखा लाय ओमफ्राय नैबे गिदिरालाय माना फिसा फिसायालाय Kopi nama? Ya? बेखौ फिसाखौ लानोसैमोन नोंना मोनसे Aku ini suy kan? Aku आंखौला जाबालाय लांजायो बिदि नाथुरखौनो जाया ना बियो नाथुर नङा ना नंगौरा नाथुर लागाय लाफैसै बेग लाबानो जाबाय Saya suy kan saya, suy pun. सोलायाथ' सौवो Menang aja kan? ha Bismillah. malah बै जोगोनार बिजौ ना मा बुस्थु बै लाव बिजौसो लाव बिजौसो आं जोगोनार बिजौसो सानदोंमोन Kamu jalan dah. ha mayaw nunggu mendang sini mama men ôi này lặng mày sao đấy ôi nhỉ ăn xếp